बाप रे बा, मा मेथाइलै बेलाय? बादाम बादाम साना बादाम। सोर सिंगारनि मेथाइलै बेलाय दाउला? नोंसो बहा बहा खोनासोयो? सार, बे जाबाय बाङालिफोरनि सुपार दुपार हिट मेथाइ सार। आदसा, नोंसोरो गासैबो मोजाङै फरायना फैदोंना? औ सार, जोंथ' सानफ्रोमबो मोजाङैनो फरायगासिनो थाबाय थायो। नाथाय जों आनजादावसो मोजां नाम्बार लाखिनो हाया। फरायनायालाय सार, घन्टा घन्टा 12 घन्टा गाहाम फरायो सार, थेवबो मानोबा नाम्बारखौनो मोजां मोना। सारा नाम्बारखौनो जोंनोबा होथारा, सिख्लाफोरनोसो नाम्बारखौ बुरजा बुरजा होथारो जायाबाबो। दैद बुरबकफोर, नाम्बारखौनो बिदि हिनजावफोर हौवाफोर नायनानै बांद्राय होनाय जायो नामा सोरबा? गावसोरा खुगाल'सो, लिरनोनो हाया माथो जेबोखौनो। बिदिजों नोंसोरो लिरनो हाया मायानो, बहाथो मा नाम्बार बुरजा मोनलाबायनांगौ जाखो? आदसा, नोंसोरखौ आं मोनसे कुइसन सोंलायनि, बेनि फिनखौ सोर हायो बुंलाय। मा कुइसन? बुंदो माबार। बिदिब्ला गोसो होनानै खोनासं। सैमानि लान्जाया मानो सिदा नङा? माने सैमानि लान्जाया मानो खेंख्राख्रा थाबाय थायो? मानो बिनि लान्जाया सिदा नङा? सोर हायो बेनि फिनखौ बुंलाय। बेनि फिनखौ आं हायो सार। दे बुंलाय होमबा। बिदिब्ला खोनासं सार, आं बुंनोसै। मोनसे समाव बुहुमनि काटालागा होननाय अरनबारियाव बिराद सैमा दङमोन सार। आरो बेयाव मोननै रोखोमनि सैमा दङमोन। बे मोननैनि मोनसेया जाबाय गुफुर आरो गुबुन मोनसेया जाबाय गोसोम हारिनि सैमा। बे गोसोम आरो गुफुर मोननै हारिनि सैमाया गावजों गाव एना एनि नायलायनो हायामोन। सानफ्रोमबो बिसोरनि गेजेराव दावहा जाहां जाहां जाबायनो थायोमोन सार। सानसेखालि बिसोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे गिदिर दावहा जाबाय। बे दावहाखौनो दिनै पनिपथनि सेथि दावहा होननानै मिथिनाय जायो। बे दावहायाव बिसोरो ओरैबायदि गावजों गाव अरलायबायना, माने गुफुर सैमाफोरा गोसोम सैमाफोरखौ ओरैबायदि बारसिन बारसिन अरदों, ओरैहाय गोसोम सैमाफोराबो गुफुर सैमाफोरखौ ओरैबायदि बारसिन बारसिन अरदों, बयबो अरजानानै थै लेला लेलि खामब्रें खुमब्रें जाजोब्बाय गासैबो गोजा जानो सैमाफोरा। बिनिफ्राय जोबथारनायाव गोसोम बन्दा सैमाफोरा दावहायाव देरहानायसै। ओजोंहाय गुफुर सैमाफोरा दावहायाव जेननानै लाजिनानै बिसोरो मोनसे थांखि थिरांथा लानायसै, आरोबाव फिन बिसोरजों दावहा नांफिनगोन होननानै। बे बाराव गुफुर सैमाफोरा मा खालामबाय? अरनबारिनि राजा सिंहखौ लोगो हमनानै बिसोरो बम बायनो थांबाय। बम माने सिंहआ बै समाव तामाम बम बानाय बानाय फानसैमोन। बियो बम बानायनायाव बयनिख्रुइबो मुंदांखासिनमोन, बेनिखायनो बिखौ हाग्रानि राजा होननानै बुंनाय जायोमोन। गुफुर सैमाफोरा सिंहखौ लोगो हमनानै बिसोरनिफ्राय मोनसे बिराद गिदिर बम बानायनानै लाबोबाय आरो बे बमनि मुङानो जाबाय सिंफि सांफि सुंफ'। मा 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 बम? सिंफि सांफि सुंफ'। बे बमानो बै समनि खातारनाकसिन बममोन। बे बमखौ गुफुर सैमाफ्रा सिंहनिफ्राय बायनानै लाबोबाय। बे बम बायनो थांनायाव गुफुर सैमाफोरा सिंहनिफ्राय गोरोबथा जानायलाय, माने हेफाजाब लानायलाय, बे गोरोबथाखौनो येन्दाबु गोरोबथा होननानै बुंनाय जायो। बेनि उनाव गुफुर सैमाफोरा सिंहनिफ्राय बम बायनानै लाबोनानै सानसेखालि बिसोरनि गेजेराव, माने गोसोम सैमाफोरजों बिराद गिदिर मोनसे दावहा जालायबाय। बे बारनि दावहायाव गुफुर सैमाफोरा रागा जोंनानै बमखौ खुबैनानै हरबाय आरो ओरैबायदि लोगो लोगो गोसानो तुम बेरफुबायना, गोसोम सैमा आरो गुफुर सैमा मोननैबो हारिनि सैमाया बमाव बेरफुरजानानै गासैबो आगा जाजोब्बाय। बे बमाव गुफुर सैमाफोराबो मानैसो थैबाय आरो गोसोम सैमाफोराबो मानैसो थैबाय आरो गुबुन जेसेबां गोसोम गुफुर सैमा थांनानै दङ, गासैबो आगाद जानानै थांनानै दं। नाथाय मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि जेसेबां थांनानै थानाय सैमाफोर दं, बिसोरनि सैमानि लान्जाया गासैनाबो खेंख्राख्रा जाजोब्बाय। माने बम बेरजानानै बिसोरनि लान्जाया गासैनाबो खेंख्राख्रा जालांबाय। नाथाय बिनि सिगाङाव बिसोरनि लान्जाया गासैनाबो सिद्दा थायोमोननो सार। बे सानखालि बिसोरो बमा बेरजानायनिफ्रायसो बिसोरनि लान्जाया गासैनाबो खेंख्राख्रा जानानै थाबाय। बिदिनो बिसोरनि उननि गथ' गथाय फिसा फिसौफोरा गासैबो लान्जाया खेंख्राख्रा जोनोम जाबोबाय थाबाय। बिदिनो दासिमबो सैमानि लान्जाया खेंख्राख्रानो उजिबोगासिनो दङ। सार, बिसोरनि लान्जाया सिगाङाव ओरैबायदि सिदामोननो, सोरबाफोर सैमाजों सुग्रोयोब्ला सैमानि लान्जाया उदैफोराव हाबनानै खिथुथिं ओंखारलायोमोन सार। बे सालाफ्रा सिंहनिफ्राय बम लाबोनानै बेटाफ्रा बेरजानायनिफ्रायनो लान्जाया आथिखालाव खेंख्रा जानानै उजिबोगासिनो दं। नङाबाथ' दासिमबो सैमानि लान्जाया सिदायैनो उजिबाय थासिगौमोन। दा बुजिबायना सार, सैमानि लान्जाया मानि थाखाय सिदा नङा? औ बुजिबाय। नोंथ' बिराद गोरों जाथारबायलै कैलास। बे बारा हले मोजाङै आनजादखौ होनानै उथ्रिना जा। जागोन सार। दे होमबालाय, दिनैनि क्लासखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय।